नोंथां बिटिआर खौ लानानै गोजोननाय दंना गैया? आच्छा, नोंथाङाथ' सासे आबादारि मावनानै जाग्रा, नोंथाङा मा गामिनि? खुमगुरि गामिनि। मा नाम? सोमदोन नार्जारि। दा नोंथांनिसिम मोनसे सोंथि, जों नुबाय थादों बिटिआरआ दानि बिटिसिजों समानल', बेयाव जेबो गैया होननानै बिबुंथि लाखिबाय थादों। दा नोंथाङा बिटिआरनि सायाव मा बिबुंथि होयो? बिटिआरआथ' अनेक गोजोननाय दङ। बिटिआरआथ' अनेक गिदिर माबा, बिटिसिनिल' समान नङा। मानोना बिटिआरआ जाहैबाय बड'लेण्डजों मोननायजों समान मोनसे सुक्ति। बेवहाय जोंनि लिडारफोरा जेसेबांनाखि गिदिर लिडारफोरा माने बेखौ ओरैनो फिसा माबा होननानै सुक्तिखौ खालामाखै, सिगनेसारखौ होआखै। मानोना बेफोरनि रिजनफोरखौ मावनाय मोनफुंगोन, बड'लेण्ड मोनफुंगोन हिसाबै बेफोर रिजनफोरखौ नायनानैसो बे सुक्तिखौ खालामदों। बिजनेसखौ ओरैनो खालामनाय जायाखै। दा बिटिसिआव जे 17 बोसोर खुंबोदों बिथां हाग्रामानि पार्टी बिपिएफ जाय बिथांमोना, दा नोंथाङा बिथांमोननि सरकारानो सालायबाय थाजानायखौ लुबैयो ना सरकार गोदान सालायनायखौ लुबैयो? दाथ' गोदान सुक्ति जाबाय हिसाबै गोदान सरकारा सालायनायानो गाहाम। मानोना बिथांमोनहा 17 बोसोर सालायबोबाय थानायाव दिनैसिम माखासे खामानिफोरखौ साक्सेसफुल खालामनो हायाखै। जाहाथे नैबे गोदान जोङो मानि थाखाय माने गोदानखौ सालायजानो लुबैयो, माने गोदान मावबाय थानो होयोब्लासो गोदान खामानिफ्रा मोजांनिफ्राय साबसिन जालांबाय थायो। जाहाथे बेनि थाखायनो जोङो बयबो बिटिआर गभर्नमेन्ट सालायग्राफोरजों जोङो सापर्ट होनाया जों बयनिबो थाखाय गाहाम आरोखि। दा नोंथाङाथ' सासे आबादारि हिसाबै नोंथाङा मा बुंनो सानो? जेनेबा 17 बोसोर बिपिएफआ सालायबोबाय सरकारखौ, दा 17 बोसोर सालायबोनायाव नोंथाङा बिपिएफनि सायाव गोजोननाय दंना गैया? माखासे जिनिसखौ बिथांमोनहा मावदों थिगैनो, नाथाय माखासे जिनिसखौथ' मावफुंजोबनो हायाखै बिथांमोनहा। दिनैसिमथ' अनेक आद्रा थानाय लामा दङ, सोरनिबा अनेक गोरिब गुन्द्रा न'खरफोर दङ, जाय जिनिसखौ मोनफुंजोबनांगौ दङ, बे जिनिसफोरखौहाय मोनफुंजोबहोनो हायाखै। बिथांमोनहा माने माखासे खामानिखौ मावदोंब्लाबो माने आद्रा दोननाय बायदि जादों। बेनि थाखायनो एसेबांनाखि गोजोननाय गैया आरोखि। गोदान गभर्नमेन्ट सालायोब्ला जुदि जोङो मोजां गोदान गभर्नमेन्टनो खिथानानै होयोब्ला गोदान गभर्नमेन्टआ जाहाथे मावफुंनो हायो, बेखौ लानानै गोदान गभर्नमेन्टखौ सालायजानो लुबैयो। दा बिटिसि आरो बिटिआर बेखौ लानानै मानसिफ्रादि जुक्ति होलायबाय थायो, बिटिसिआ देरसिन बा बिटिआरआ दुइसिन। दा नोङो बिटिसिनिफ्राय बिटिआरखौ देरसिन होनो ना दुइसिन होनो? बिटिआरजों बिटिसिजों समान होनोब्लाबो जाजोबनाय नङा। मानोना बिटिआरआ जाहैबाय बड'लेण्डनि समान। बेखौ माब्रै जोङो बिटिसिजों समान होनना बुङो? बेथ' जाथाव नङा। बिटिसिआथ' नोङो जेसेबांनाखि मावदों दिनैसिम सुक्ति खालामनानै दोनदों, बेसेखिनिखौल'सो मावबाय थानो हागोन। नाथाय गोदान सिमना बारायनाय माबा खालामनाय बेफोरनि पावाराथ' गैया बिटिसिआवहाय। नैबे बिटिआरआव जुदि जोंहा बिटिआरआ दङ जाहैबाय, गासिखौबो मावफुंलांबाय थानो हागोन आरोखि। जेसेबांनाखि आद्रा थादों बेखौ मोनफा मोनफा जोङो गभर्नमेन्टआव बिनानै लाबाय थानो हागोन आरोखि। बिदिब्ला नोंथाङा बिटिसिनिफ्राय बिटिआरखौ बांसिन अनसायनाय दं? औ, गोजोननाय दङ बिटिआरआव।